बिग्रायनाया जिहेतु सोलिगासिनो दङ मोनद' हारिनि एसटिनि एगेन्स्टआव जि बिग्रायनाया जिहेतु जागासिनो दङ दा बे लेखायै मैयायै मोनसे नटिफिकेशन मोनबाय जाय नटिफिकेशना जि लोब्बा गैयै सुबुंखौ फरायसानि जि 29 नभेम्बरनि जि मुभमेन्ट जि सोमावसारनायजों लोब्बा दङ होननानै जि सानै जि जिहेतु जेबो बिथांमोना दाय गैया बिथांमोननिखौ गमामायैनो बिथांमोना जिहेतु जोंनि बिग्रायनायाव साजा मोननो गोनां जाबाय बेखौ फरायसा हिसाबै जों गनायनानै जों लायाखै मानोना खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय लोगोसे हेपि निउ इयार टु अल स' रायजोफोर दिनै आङो नोंसोरजों सावरायनो माखासे गोनांथार भिडिअ लानानै फैदों नैबे सावगारिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन नैथियावहाय नैबे सावगारिनि सायावनो जोङो माखासे बाथ्रा सावरायलायगोन थामथियावहाय नैबे दावराव देख्रेब आयंनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा बुंगोन जोबनायाव नैबे हान्थामेला बिफाननि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो दानिया सासे सावथाला मा बाथ्रा बुंदों आरो बिनि फिननायखौ सोर होदों नोंथांमोना खोनासं साइमन जहां लेखाय आले होनल कापे आले लाउटी रे जहां तिना मेचो को जा मिनिट रे गो सटा को बखले पड़ाव का जहां कर होले एर होले पले ता चुका जहां से एई बेला kan पड़ाव काले जतो हो सीधा गो में ये जहाना माने साइमन जहां लेका आए तो जब का तब पे दे लाउटी रे इतना मेचो को जा तो बेला सटा तो नुई दो लुखीराम हासदा कनाय तो लुखीराम हासदा रोड कदा जे आले धदरा को लगी माने बोरो को लगी यानी कि मेचो को लगी जे साइमन किसको जहाना हुई लेन खान जे धदरा को लगी मीटे गोय कुआ बुन लाहौटी पिकनिक स्पॉट रहे लेन खान आदो उना तो ची कथा हुई ना जे मीटे मेचो बड़ी हुई लेन खा जे जोतो मेचो को बड़ी को हुआ उना दो बांग कना उना कथा दो बांग कना जे मीटे संताल बड़ी हुई लेन खा जे जोतो संताल को बड़ी को हुआ उना कथा दो बांग कना तो दिमाग मेना से बनुआ घुरी मेना से आमा दिमाग रे ओने उनका वीडियो बनाव कदा ओना वीडियो डिलीट में बखाय बड़ी हुआ आम माने आम दो माने सीधेम रोड कदा जे दादरा को लगी गोय कुआ बुन मीटे लाहौटी पिकनिक स्पॉट रे हे लेन खान को चाहे अयु बिला चाहे निंदरे अड़ी बड़ी एम रोड कदा अड़ी बड़ी एम वीडियो बनाव कदा तो जोतोड़ संताल बोया को इंहो मेचो कान गे यानी कि बोरो कनाई मेनखान इंगा मोने रे इंगा दिल रे इंग अपनार जद लगी अपनार मेचो को लगी छे लेका इंग दुलड़े कुआ इंगा दिल ते तो उनकान गी इंहो संताल बोया को लगी दुलड़ मेना मेनखान नुई लुखीराम हासदा जे नौका वीडियो बनाव कदा इंगा मोने रे आघाड़ मेना अड़ी बड़ी माने उनिया मोने रे सोच मेना सचमुच जनी चांस है नाम खाए जनी मीटे मेचो को लगी गोय को जनी तो उना अड़ी बड़ी कना तो उनका तो आलम सोचावा लुखीराम हासदा आम दो कटी माने बॉयसरेन का नाम इंखन तो उना तक बुझे मिया जे उनका मोने रे सोच दो आलम दोया बुझाव में जे मीटे संताल बड़ी हुई लेन खाय जोतो संताल आदिवासी को बड़ी को हुआ उना कथा दो बात करा जे मीटे मेचो बड़ी हुई लेन खाय जे जोतो मेचो को बड़ी को हुआ उना कथा दो बात करा चाहे मेचो गी जने बाय कमी कदा बड़ी कमी कदा कोई बड़ी कमी कदा उनी साब जरूरा उनी लगी पालिसमेंट हुई जरूरा कथा तो इना कथा हो उनकान गया जे मीटे मेचो जुदी उनी जुदी बड़ी कमी कदा तो उनी लगी साब हुआ उनी लगी पनिशमेंट हुआ उना कथा दो सही कन गया मेनखान जोतो मेचो को लगी दो उनका दो बाको रोड़ा जे मीटे मेचो बड़ी हुई लेन जोतो मेचो को बड़ी को हुआ उना कथा दो बाकना तो इन अपनार जद लगी चे लेका इया मोने रे दिल रे माने बोरो को लगी मेचो को लगी दुलड़ मेना ठीक उनकान गी इंगा मोने रे हो संताल बोया को लगी हो दुलड़ मेना तो लुखीराम हासदा थोड़ा बुझो बड़ा करते वीडियो बनाव में
तो ओनागी वीडियो दो जुदी जहाना जुदी मिस्टेक कथा को रोड के खान दो इका कहीं पे और नुआ वीडियो तो शेयर तबुन पे जाते नुई लुक फिरम हासदा ठे जेमन ओना वीडियो दो सेटेरो लेका तो थैंक यू लव यू ऑल बे भिडिअ'आ ससियेल मिडियायावहाय गोसारगासिनो दङ दे रायजोफोर थांनाय माखासे समखालि लावथिनि मोनसे एरियायाव यानिकि गुरुबासायावसो दै लावथि पिकनिक स्पटआव गाबि जाथाया गुरुबासायावहाय माखासे जाथाय जादोंमोन साइमन किस्कु मुंनि सासे सावथाल सेंग्राखौहाय सुनाय जोङो नुनो मोन्दोंमोन दा नैबे सुनायखौ लानानैनो सासे सावथाला बर'फोरखौहाय मानो साफा साफा बुथारनायनि बाथ्रा बुंदों जाहैदों मानो बुंखो पुलिसा हमाखै बुथारग्राया बर' ना हारसा दासिमबो मोनथियाखै मानि खारनै बर'फोरखौ नोजोर होनानै बर'नि सायाव गाज्रि नोजोर नायनानैहाय बेबायदि बाथ्रा बुंखो बेथ' मोजां नङाना दा बेनिखायनो आं सान्दों जोंनि बर' हारिया एसे हुसियार जा आरो बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना बे सावथाल हौवानि सायावहाय गोख्रैनो राहा ला मानो बेबायदि बुंदों ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ बेबायदिनो दावरावआबो जालाङो आरो आं बेखौबो बुंनो सानबावदों अपने सावताल बंधु हकलो भाई अपने এইটো কিবা লক্ষ্মী হাসদা বলে নাম আছে সোশ্যাল মিডিয়া ফেসবুকত সব কিবা শেয়ার কৰি আছে এটা সোশ্যাল মিডিয়াত আহিছে আমার বড় জাতির মারিব বলে না এই সাইমন কিস্কু কোনে মারিছে কোনে মারা নাই এতিয়া লোকে পুলিশও ধরিবলে পারা নাই কিন্তু ধরা আগতে আমার বড়র জাতির মাজত এনেকা বেয়া ভাবি পলে এনেকা মারিম বলে কোৱাটো এতিয়া ভাল নহয় এই কারণে মই ভাবিছো আপনি সাঁওতাল জনগোষ্ঠী সকলো আপনি শুনি ল আপনি জাতির পৰা এই লক্ষ্মী হাসদাটো সোনকালে কিবা এৰেষ্ট কৰিব লাগে বলে মই ভাবিছো আপনি দায়িত্ব লব লাগে বলে মই ভাবিছো নহলে আমাৰ বড় আৰু সাঁওতাল লগত আগত যেনেকা হৈছে তেনেকাই হবার পাৰিব বলে মই ভাবিছো আগতো এই কিবা কোনে মাৰিছে এইটো কালপ্ৰিত ধৰিব লাগিব না ধৰাৰ পিছতে গম পাব কোনে মাৰিছে ধৰা আগত এনেকা কথা কোৱাটো ভাল নহয় মই এইটো ভাবিছো সোশ্যাল মিডিয়াত আমি শুনিছে কি কারণে মারিবার লাগে আমার কিবা গলতি করা নাই ভুলে করা নাই যদি বাইচান্স না আর বাইচান্স যদি করেছে তেতিয়াও কি কারণে করেছে এইটোই কিবা বিচার থাকিব নহয় হ্যাঁ এনেকা কোৱাটো ভাল নহয় এই কারণে মই ভাবিছো আপনি দায়িত্ব লবা লাগে রাইজোफोर सासे सावथाला बेबायदि जोंखौ बुथारनायनि हुमखि होदों नोंथांमोनाबो एसे सावथालफोरनि साखाथि फाखाथि थानायफ्रा एसे हुसियार जादो आरो बिथांमोनानो सिगांनि समावबो एदावग्रोखादोंमोन आरो देग्लायनि समावबो नैबे समावबो बिपिएफ पार्टीनि सरकारनि समावहाय आरोबाव बे जाथाया जानोसो थांगासिनो दंबावो होननानै जोङो साननांसिगोन रायजोफोर आं जोबोद दुखु मोनदों बेबायदि बाथ्रा बुंनायखौ आं सावथाल बुजिया नाथाय बेयावहाय बर'आनो फोरमायनानै होजोबखादों रायजोफोर बे समाव फैदो नैबे पेपार सावनाय बे पेपारखौ मानो सावदों थांनाय 29 अक्ट' खालार खालि थांनाय नभेम्बराव दे 29 अक्ट' खालार खालि बिपिएफ पार्टीनि लुनानै दोननाय सेक्रेटारियेटखौहाय बुफाय बुसि खालामनायनि थाखाय जे हाग्रामा महिलारिया 3 रेजिस्टारेटफोरखौहाय फोसावदोंमोन बिनि गेजेरावहाय 2 रेजिस्टारेटखौहाय मानो एरख'नायनि थाखाय बे पेपारखौ सावदों थारैनो बिपिएफ पार्टीनि सायावहाय फरायसाफोरनि नोजोरावहाय जोबोद गाज्रि नोजोर नायगासिनो दङ नामा बिपिएफ पार्टीया जेरावहाय बिथांमोना गनायनानै लानो हायाखै फरायसाफोरनि बुंनायफोरखौहाय फरायसाफोरनि मावनायखौहाय फरायसाफ्राथ' हारिनि थाखायसो सोमावसारदोंमोन नाथाय फरायसाफोरनि सोमावसारनायाव दे बे 2-3 जायफ्रा रेजिस्टारेट बिसोरो दे लोब्बा गैया बेखौ मोनथिसेयावबो माब्रै बिथांमोना एरख'खो नैबेसो जादों बाथ्राया रायजोफोर जेराव मोनसेबो एभिडेन्स आनो मोनाखै होननानै बुंदों दे
दा अब्लाबो माब्रै एरख'खो नैबेखौ आंबो बुंनो सानदों रायजोफोर नैबे बेलायाव मैयानि समाव आं भिडिअ हगारनायावहाय सानै सुबुङा आंखौहाय इउटुबावहाय कमेन्ट होदों नों मानो आलौदों आलौनायनि खोथा नङा बाहायफोर आलौनांगौआ जाहैबाय जों फिउचारखौसो नाहरनांगौ BPF पार्टिया बड'लेण्ड इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज सेक्रेटारियेट बिल्डिं हाग्रामा ब्रिजखौ लानानै जोबोद दुगा मिथिबायना बाथ्राया ओरैबायदि जानानै दङ BPF पार्टिखौहाय सरकारा फिदिंनानैहाय बर' हारिखौहाय थेर बेथेर खालामनो नागिरदों आसाम सरकारा बर' हारिखौहाय फैसानि लबावहाय जोंनि बर'नि लिडारफोरखौहाय फिदिंदों दा बेनिखायनो बेफोरबायदि दावराव थासारिया जानो मोनदों दा बेनिखायनो आं सानो जाहाथे जोंनि BTR आवबो कार्बि आलं बायदि थासारिया जाया बिनि सिगांनो जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा इनिशिएटिभ लानांगौ होननानै आं सानो रायजोफोर मिथिबाय दा नङाब्ला जोंब्लावनो हागौ बर'फोरनि जायगायावहाय आरो सिदा खोथाया रायजोफोर जोलैनि हांगार बर' हारिखौहाय फोजोबस्रांनो नागिरग्रा लिडारखौहाय फोजोबस्रांनायाबो साबसिन गोदान जोनोम होनायानो साबसिन होननानैबो आं सानो जेराव लाइमोनफोरनि फिउचारनि थाखाय सानहरनोनो रोंखायाखैब्ला अब्ला मानोथो नांगौ आरो सासे मानसिया बुंबावदों जे सासे फरायसा होननानै आंखौहाय बुंहरदों फरायसानो बियो बे फरायसाया आंजों रायज्लायनो नागिरदों आंनि एड्रेस सोंहरदों एड्रेसखौ आं होनो हागोन नोंथांनो नाथाय नोंथाङा नोंनि प्रफाइलावहाय नोंनि फट'खौ होग्रो आरो नोंनि एड्रेसखौ आं बिजों लोगोसे जाहाथे मोननाय बायदि मोनथिबायना आरो जुदि हायाब्ला प्रफाइलाव फट' होनो हायाब्ला आंजों रायज्लायनोबो दा जुजि नोंखौ आं आन्दाज मोनखादों दे नों माबायदि फरायसा नों मोजां फरायसाब्ला बे सानै भाइस चेन्सेलर एरख'नायखौहाय नोङो माब्लाबाबो मोजां मोननाय नङामोन नों गाज्रि मोनगौमोन सासे मोजां फरायसाब्ला नोङो बे क'क्राझार सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय जानाय जाथाय आरो ST होनो नागिरनायावहाय होबथानायखौहाय नोङो मोजां मोननाय नङामोन नोङो होबथाफागौमोन नोङो बै ST होबथाग्राफोरजोंहाय सापर्ट खालामगौमोन दा बेनिखायनो नोंथाङा मोजां फरायसा नङा बेनिखायनो नों आंजोंहाय थरख' जुजिनो नागिरदों नङा होनब्ला प्रफाइलाव पिक्चार होग्रो अब्लानो आङो नोंजों रायज्लायगोन बे समाव फैदो रायजोफोर जोंहा ट्राइबेल सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब आयंमोना बे समावहाय खर' सानो गोनां जाबाय दावराव देख्रेब आयं एसे लेट जाबाय आरोबाव आं सानो मोजांखौनो मावदों थिगखौनो मावदों नाथाय साइड दाननानै नङा डाइरेक्टलि नोंथाङा BPF पार्टिखौबो सोंखारिनांगोन थांनाय समाव मोजां खामानि मावनायखौहाय गाज्रि होननानै रायजो राजाफोरनोहाय नोङो अर सावनानै होदों नैबे समावहायबो बेबायदिनो गामि गामि थांनानैहाय BPF पार्टिनि सायावहाय नोंथाङा बाथ्रा बुंनांगोन अब्लासो आं नोंखौहाय गनायगोन बिमायं हिसाबै गनायगोन आं हारि अनफावरि हिसाबै गनायगोन आं मानोना बिथाङा नब कुमार सरनियाखौहाय सासे रिजेक्ट खालामनो हानाय सासे लिडार बियो मिथिबायना बिनिखायनो आङो गनायगोन नाथाय नोंबां जाबां जाहाथ थाहा हारिनि खहानि थाखाय बाथ्रा बुङोब्ला आं सोरबा लिडारखौबो आं गनाया मिथिबाय दा रायजोफोर बेसिखिनिखौ बुंनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि